दैदेन खनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ। आं वार्निं होदो दैदेन फंबाय आरो मैदोम, आं वार्निं होदो नोंसोर सानैखौ। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुंथायथाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनियावनो मोजाङै दङ। ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसोनानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। ओमफ्राय लोगोफोर आं माने दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय खर' सर' खाखाबाय आरो ओमफ्राय लोगोसे नै प्लास्टिकबो लाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो माने दिनै ना गुरनो थांदों लोगोफोर। बेसेबा बोसोरनि उनाव आरो बाबु गोरलैयानो देरगुलाय लांबाय आरो माने ना गुराखैमोन आं बेसेबा गोबाव जाबायमोन। बेनिफ्राय दिनै माने ना गुरनो थांनो ओंखारदों आरो न' खाथिनि बिजावजालिजों आंजो माने न'निनो जायो बेबो जोंहानि माने बिहावनि बिनानावनि बिहामजो जायो आरो। ओमफ्राय ना गुरनो आंखौ लोगो लाफैदो आरो। ओमफ्राय आं थांनो ओंखारबाय लोगोफोर, खर' सर' खाखाबाय। ओमफ्राय नै लोगोसे प्लास्टिक लाखाबाय। प्लास्टिकखौ माने नै खर'आव खागोन आरो बिराद अखा हादों लोगोफोर। ओमफ्राय नाखौ मोनगोन ना मोना मिथिलायलांला, थांना नायग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय जेखाइआ माने न' गाहायावसो दङ, माने आं जेखाइखौ लाबोथ'वाखैमोन लोगोफोर। बे साननैसोआ माने नाबो गुरनाय जाथ'नाय नङा आरो होननानै, आरो नायाबो गैथ'थारा नालाय माने बुंनायानो थाथ'लायलांलायसो। ओमफ्राय लोगोफोर आं थांहोलांबाय थानोसै। ओमफ्राय दा फैनाय समाव माने भिडिअखौ लासिगोन आं नाखौ मोनगोन ना मोना। ओमफ्राय दाथ' आरो मबाइल सबाइल लांफानो बहा ना गुरनायाव खस्थ' जायोना। दे होमबा थांबाय थानोसै आङो। जेखाइखौ इयाव लांफानोसै आं, ओमफ्राय फिसालाया मोजां नाय थांसै आङो। गुरनाया एकदम माबार गुरनानै फैबाय। फैथ'ना र' बाबा, फैथ'ना आं माबा ना गुरना फैनायाव आथिं सुवाबा हामा मोनथ' मोना जायोनाहाय दा बायदियाव ना गोरलै एसे फिदिलाङो। आं खादैखौ बाव होनलाय मैगंबो लाफाबाय लोगोफोर, सजना मैगं। आं मा ना मोनबोखो नोंथांमोननो एसे देखायना होलांसै र' आङो। आयौ एम्बुआ, आयौ एम्बुआ नै बाबा नै एम्बु, एम्बुआ नै एम्बुआ नाना बाबा नाना। वाव नाना बा नाना नै जि मोजां ना मोनबोबाय नै लोगोफोर। दा बोथिया गोजा, बांद्राय ना गोरलै जायाखै, दासो ओरैनो मासे मानै जाहांदो आरो बेखिनि मोनबोबाय। वाव वाव मा नै खांख्राइ नै ला खांख्राइखौ। नाखौथ' गुरना लाबोबाय र' लोगोफोर। ओमफ्राय माजों जानाय जायो माने खारदै गोबाबखौनो बुथुमनो होननानै सानबायमोन आं। जोगोनार बिजौ बायदिसिना लगाय गथाय आरो। ओमफ्राय न'आवनो नै जोगोनार बिजौआबो दंखायो नालाय, जोगोनार बिजौसो बेनिफ्राय सजना बिलाइ माबा माबि होनानै खारदै गोबाब संनोसै। बारा नाङा, सानैल'सो नालाय बारा नाङा। ओमफ्राय भिन्दि बिलाइ खानोसै। भिन्दि बिलाइ होबासो फिस्ला जायो। ओमफ्राय लोगोसे भिन्दिखौबो गोरलै मोनबाथाय ओरैनो थाइसे थाइनै होफानांगौ आरो, होमबाथाय बरिया जाखायो। ओजोंहाय आरो दाउ बेदर एवगासिनो दं आं लोगोफोर नै। ओमफ्राय बरिया एवखाबाय आरो दै होनानै मोजां फोमोनफिनबाय, जेबो आलु सालु होलायासै आरो लोगोफोर। ओमफ्राय माने बिराद अखा हादो दै लोगोफोर। अखा हानानै माने भइसखौनो माने खोनासारा जालायगोन आरो ना। ओमफ्राय नै मोनबायबो लोगोफोर, दैया रानलांबाय आंना। बरिया नुखाबाय नै, टेस्टि नुखाबाय लोगोफोर। जाबायबो, एवबाय थालायला आङो मोननायखौनो माथो एवबाय थानो, दैयानो रानलांजोब्बायना लोगोफोर। बरिया नुबाय नै। आथुर मैगंखौ सायनानै लाखाबाय आं लोगोफोर, सजना तजना बायदिसिना लगायफबजोबनानै। ओमफ्राय संहोलांनोसै र' दा। साराया दुंबाय लोगोफोर। ओमफ्रायो नाखौ एसे एवदबना लानोसै आं, ना फिसाबाबो एवदबनांगौ नालाय। ओमफ्राय एवनानै लानोसै आरो ना।
खारदैजों मोजां दोलो दोलो एवनानै लाबाय आरो लोगोफोर फोमोननानै लाबाय खोबाब खोबाब ओमफ्राय दै होना हरनोसै मोनबाय लोगोफोर नै ओंख्रिया बरिया नुखाबाय नै ना गोरलैजों खारदै गोबाब जार लोगोफोर नै बरिया नुखाबाय नै एंखावरि सेंखावरि होफाजोबखादो ओमफ्राय लोगोफोर जियानो जादोला कनजिता मैथोम आरो दैदेननि गेजेराव बिराद गल गल गिदिंबाय दंना लोगोफोर ससियेल मिडियायावहाय लोगोफोर माने मबाइल दांबानो इसोरनिल' भिडिअ आरो लोगोफोर इनिफ्राय बिसोरनि गेजेरावनो जेम्स फंबाया मा बुंखो बुहुत खोथा बुंलांदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं भिडिअखौ होना होनोसै दैदेन कनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ अपारेशन सिन्दुराबो दाखालि बावै 7 तारिख फुंनिफ्राय जानानै 10 तारिखआवनो जोबदों नाथाय बिसोरनि दावहाया दाबो जोबाखै गल गल गिदिंगासिनो दङ बिसोरो साथामबो बैसोआव उन्दै नाथाय जुलि जाजोबनाय भिडिअखौ जोबजासिम खोनासं दैदेन आरो मैदोम दा आङो कनजिताखौ बुंगोन कनजिता दाखालि बावै जेब्ला सुरु जादों नोंनि हौवाजों नांलायनाय नों दैदेनजों लोगो जादों दैदेननि हिन्जावजों लोगो जादों नोंसोर लोगो नांनानै नोंनि हौवाखौ रायहरदों बे भिडिअखौ नुनानै आं एसेबो फसायखायाखै नंगौ नोंनि हौवाया बायदिसिना लिरना होनो हागौ नाथाय नोंसोर बेखौ बुजायनोसो नांगौमोन कनजिता गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ गथ' सानै दंना गेब्ला गेब्ला नोंनि गथ' सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन ना दैदेननि हिन्जावा फिसिगोन नों मा सानदों संसार जाबायना संसार जानायनि उनाव नोंनि हौवाजों नों माबायदि थानांगौ माबायदि रायलायनांगौ मानो बुजि मोनाखै संसारा गिदिर ना ससियेल मिडियायाव एसे एनला रां रुफा मोननाय गिदिर आं बुजि मोनो नोंसोर गोरिब थाखोनि जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ बेनि गेजेरजोंनो नोंसोरो जुलि जानानै गथ'बो गेब्ला गेब्ला दंबयो नाथाय मानो बुजि मोनाखै जिबनखौ कनजिता नोंखौ सोर फिसिगोन नोङो दैदेनजों लोगो जानानै नोंनि हौवाजों नांलायगोन ना मैदोमजों लोगो जानानै मैदोमजों भिडिअ बानायनानै नोंनि हौवाजों नांलायगोन माबायदि संसार जागोन संसारा बेफोरबायदि जागोन संसार जानायाव नोंखौ सोर फिसिगोन बेखौसो नाय नोंनि हौवाजों नों माबायदि रायलायनांगौ नोंनि हौवाया नोंजों माबायदि रायलायनांगौ नोंसोर सानैजों माबायदि मिलायनांगौ नोंसोर सानैजों माबायदि गोरोबनांगौ बे भिडिअ बानायनाया गिदिर जाबाय सोरजोंबा शर्ट्स बानायनानै रिल्स बानायनानै मोसानानै हौवाजों नांलाय खमलाय खालामनोसै बे मा संसार जागोन बुजि मोनदोंना मोनाखै आंनि बाथ्राखौ कनजिता आं नोंखौ मोजां बुजायदो नों सिख्ला मानसि दैदेना जाबाय हौवा दैदेनाबो हिन्जाव दं मैदोमा सोरो मैदोमाबो हिन्जाव दं अब्ला सम लानानै नोङो दैदेनजों लोगो जानानै दैदेननि बिसिजों लोगो जानानै हौवाखौ रायोब्ला मा जागोन बे गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ बे गथ' सानैखौ मा खालामगोन नोंगौ आं फिसिनो हाया होनना बुङा नोंखौ नों फिसिनोबो हागोन गथ' सानैखौ खामानि मावनानै थेवब्लाबो संसार जाबायना हौवा दंना गैया एसे सानै हयै भिडिअफोरखौ बानाय गुबुनजों लोगो जानानै गावनि संसारखौ गाज्रि खालामनानै लानाङा नोंनि हौवाया नोंखौ माबा मोनसे लिरबाय बुंबाय बेखौ फोजोबनो नाजा बैयावनो नों मानो बिब्दि लिरदो डिलेट खालाम दानो नों बेनि सायाव उल्था भिडिअ बानायनानै रिप्लाइ होब्ला मा जागोन बुजिनो रोङाखै जानला मानला गल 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 गिदिंगासिनो दङ मैदोम आरो दैदेना नोंखौ फिसिया नोंनि गथ' सानैखौ फिसिनाय नङा बिसोरो बे बाथ्रा फंसेखौ मोजाङैनो गोसोआव लाखि आं मायबा मोनसे बुंनांगौब्ला गोबां गाज्रि जागोन फंबाय आं वार्निं होदो आं जेबो बुंला नोंसोरनि बेफोरबायदि गल गल साथामनि गेजेराव गिदिंलायबाय थानाय ससियेल मिडियायाव बेखौ बन्द' खालाम बेसेबांबा बोसोर नांगौ जोबनोनो थाङा मा खालामनो गावनि फिसायजों गावनि हौवाजों लोगो जा मोजां संसार जा गथ' सानै गेब्ला गेब्ला दं बोरैबा नुयो बोरैबा मोनलायो नोंसोरखौ नुयोब्ला नोंसोरनि संसारखौ नुयोब्ला नाथाय नोंसोरो ससियेल मिडियायाव जेबो बुजिनो रोङाखै
जेबो बुजिनो रोङाखै जानला मानला गल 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 गिदिंगासिनो दङ मैदोम आरो दैदेना नोंखौ फिसिया नोंनि गथ' सानैखौ फिसिनाय नङा बिसोरो बे बाथ्रा फंसेखौ मोजाङैनो गोसोआव लाखि आरो आं दैदेनखौ मा होनना बुङो आंखौ जेरै सनमान होयो दैदेन फंबाय आंबो नोंसोरखौ सनमान होयो नोंखौ सनमान होयो दाख्लै नोङो एसेबां गोजाननिफ्राय गसाइगावनिफ्राय आंनियाव हाबायाव फैदों बेसेबांबा खरस दङ थाव सोनायनिफ्राय लानानै आंनो मायबा मोनसे होलांनायनिफ्राय लानानै आं मायबा मोनसे बुंनांगौब्ला गोबां गाज्रि जागोन फंबाय आं वार्निं होदो आं जेबो बुंला नोंसोरनि बेफोरबायदि गल गल साथामनि गेजेराव गिदिंलायबाय थानाय ससियेल मिडियायाव बेखौ बन्द' खालाम दैदेन फंबाय आंनि खाथियाव थानाय आंखौ नुब्लानो हाबा जानो होनना गाख्रबबाय थानायानो आं सिटि होनाया 10 जनसो फैयाखै 10थासो फैयाखै दैदेन फंबाय नोंनोथ' आं सिटि बर'आखैलै फंबाय एसेबां गोजाननिफ्राय फैदो नों आबुल सुबर्न आंखौ सनमान होदो ना बेनिखायनो आंबो सनमान होनानै नोंसोरखौ बुजायाखै आं बुजायनांगौब्ला नोंसोरनि इमेजआ ओरैबायदि गाज्रि जानो होनोब्ला दैदेन फंबाय नोंसोर संसार जाबाय हिनजावबो दङ बेनिखायनो आं नोंसोरनि गेजेराव हाबाखै आरो नोंसोरखौ बुजायाखै आंखौ सनमान होयो नालाय एसेबां गोजाननिफ्राय आंनि न'आव नुजाफैदो आं सनमान होयो आंनि साखाथिनि आंखौ नुबानो गाख्रबबाय थानायानो फैबावाखै नोंसोर फैदोबा बिसोरबोथ' फैनो हागौमोन मानो होनोब्ला बोसोर न'आवनो थायो बिसोरो 24 घन्टा न'आवनो थायो आंसो मास मोनसेल' न'आव थायो आंनो दुनियाखौ गिदिंबावो दुनियाखौ खारथिंबावो नाथाय 24 घन्टा न'आव थाबाय थाग्रा मानसिया 2 घन्टानि थाखाय आंनाव फैनो हायाखै अब्ला सानना नायमोन आंखौ माबायदि बेबुखौ बानायदो माबायदि थगायदो अब्ला दैदेन नोंसोरो न'आव एसेबां गोजाननिफ्राय न'आव फैदो सनमान होयो फंबाय आं वार्निं होदो दैदेन फंबाय आरो मैदोम आं वार्निं होदो नोंसोर सानैया गोदाव सोराव भिडिअ दालाबासो सन्जिता दैदेन आरो मैदोम नोंसोर साथामनि गेजेराव जिथु गल गल गिदिंलायबाय थादो नोंसोरो बन्द' खालामदो नङाब्ला आं बुंनांगौब्ला नोंसोरनि माबाया अयथासार गाज्रि जागोन आं बुजायनांगौब्ला होनखायो आं